Bodoland, Galen School Camp, Bodoland, Bodoland, Galen School Camp, Bodoland. खुलुमबाय बयनिसिमबो जानाय दिनै 20 बड'लेण्ड गेलेन स्कुल कापआ फैयै जोबथा सानाव आगान होबाय बेनिनो जोबथा सान दिनै बेनिनो दा बे समाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय जागासिनो खेराइ मोसागोन दायो मोसाग्लांनाय मोसानो नागिरदों डेक'रेसनानो Galen School Camp, Bodoland, Bodoland, Galen School Camp, Bodoland. बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय दा बे समावनो जा फाराव बिरनो नागिरदों गोजोननि थाखाय माबाय ओरैनो नागिरदों नोंसोर बिरगादां माथो लाथ'दोसदां माथो नैबे समाव आलासि सिनायथि होनो आखायाव लाबावदों उदालगुरि जिल्ला नैबे समाव सिनायथि होनो लाबावदों थेरगाव बिसानि नेहाथारि गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधिकरा बे समाव मोसाखावरि बिथांमोनखौ फिल्डआव हाबनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय आलासि सिनायथि होनो नागिरदों बिटिसिनि बारग' ओनसोलनि 30 नं भेरगाव समस्तिनि मानगोनां सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय नैबे समाव सिनायथि होनो नागिरबावदों मोनसे समनि आनडिफाइडेड दरं जिल्लानि बारग' भाइस चेयारमेन सार भगेन बसुमतारी बिथांखौ सिनायथिबाय नैबे समाव आलासि सिनायनो सानबावदों Dimoksi Kolesni Kolewai Dimas mau Sinagi Nusamoden Tulis tadi kan distrik PPLD Mana kira anak ini Sarner dan Buklari Bintang Kau ni sini dengan Kolewai Kau Kolewai sana Semua Kolewai Ofisial Sinagi Kolewai itu Supaya dihidup Beliau Kolot Dan sibuk Termunul Kita Nizam Sinagi dimulai
Cứ lấy lòng mày mặt lớn. Time lo kam nanti. Yes.